दरं जिल्ला आबसुनि प्रेसिडेन्ट फार्स्ट सेक्रेटारिमोन एबसु आरो लोगोसे एनडिएफ बिथांमोना ज' जानानै भारत सरकारजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों माने सावरायलायनानै जा सुक्ति 2027 जानुवारियाव खालामबाय बेयो आंनि मथे बुंनो थाङोब्ला बे मोनसे बर' माहारिनि गिदिर देरहानाय मानोना जोङो फुल फ्लेज सेपारेट स्टेट मोननोब्ला समबो नांगोन आरो बेनि समनि थाखाय जों नेनोबो नांगोन मानोना जों नुबाय दा आगोलावबो आन्दलन खालामै जोङो BHC मोनदोंमोन BHCआबो जोंनि गेजेरावहाय माने साक्सेसफुल जायाखैमोन बिनि उनाव जों BTC मोनबाय BTC मोननाय उनावबो साक्सेसफुल जायैखाय दा माने एनडिएफ बिनि दाबि दावाखौ नायनानै आबसुनि दाबि दावाखौ नायनानै आसाम गभर्नमेन्टआ दा गोदानै मोनसे एकर्ड खालामदों बे जाबाय BTR आरो बे BTRखौ आं साननायाव 6 सिडिउलनि माने आवथायावनो बेखौ होनाय बायदि आं साननानै लादों आरोखि दा माब्रैहाय जों आगोलाव मिन्थिनो मोन्दोंमोन सेपारेट स्टेट मोननोब्ला डाइरेक्टलि मोना होननानै जोङो माने मिथिदोंमोन आरो दा बेबायदिनो आसामनि गेजेरावनो मेघालया साब स्टेट मोन्दोंमोन माने आर्टिकोल 144 आव मोन्दोंमोन साब स्टेट बेनि उनाव 72 ना 74 आव मेघालय फुल फ्लेज स्टेट मोननो हादोंमोन दा जोंबो सानदोंमोन आरो थारमाने BTCनि उनावनो माबा जागोन होननानै फुल फ्लेज स्टेटखौ मोनगोन नङाबाबो साब स्टेटखौ मोनगोन सानदोंमोन थेवबो आंनि साननायाव आंनि नुनायाव आं एकर्डखौबो नायबाय दा BTRब्लाबो मोनसे साब स्टेटखौनो हमना लाजायो आरो दा जोङो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाखिनि जोंनो माबा होदों अपसन होदों बा जोंनो जा फेसिलिटि होदों इमप्लिमेन्टेसन खालामनो बेखौ जों बयबो मावफुंना लानांगौ आरो बेखौ मावफुंना लायोब्लासो जोंनि माने स्टेटहुड मोननायनि लामाया थोंजों जागोन आरोखि आरो अब्लानिया जों माने मा जागोन जों बुंनो हागोन जोंनिया सब मावफुंजोब्बाय दा जोंनो फुल फ्लेज स्टेटहुडखौ नांगौ होननानै जों बुंनो हागोन आरो दा आंनि साननाय हनायाव दा बेवहाय दङ मा एरिया परिखर साप'ज थारमाने एक्सटेनसन खालामनाय बेखौ जोङो आगोलावबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म थानाय समावहाय जों बुंदोंमोन मिसिं आरो बर'फ्रा बे माबाखौ जनाय बिथिं एकदम सानजा जनाय आरो बिथिंहाय सोनाबहै थारमाने गहपुरखौनो सिमा खालामनाय बिसोर बिथिं काउन्सिल लाथों आरो जोंनिफ्रा बर'फ्रा थारमाने जोङो लखिमपुर सिमलगुरिखौनो जों माने सिमा खालामनानै जों बे संकससिम लानो होननानै जों सावरायदोंमोन आगोलावबो खिन्थु दा BTRआवबो थारमाने बेफोरबायदि बेसिम जागोन बायदि आं सानदों आरोखि दा जोंनि मावथिफ्रा जोंनि जायफोर दिनै थारमाने मावनो थाखाय आखायाव लादों जाय नेताफ्रा दिनै एकर्ड खालामबाय बिथांमोनाबो साननांसिगोन जोङो बे एकर्डखौ फुल फ्लेज हिसाबै इमप्लिमेन्टेसन खालामनो हागोन होननानै आरो दा एकर्डआव नायनो थाङोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बाहागो मोनसे स्टेट गभर्नमेन्टनि बाहागो मोनसे डेभेलपमेन्टनि माबाया स्किमफ्रा दा जोङो मोननैखौबो थारमाने प्रेसार होनांगोन आरोखि जोंनि जाय माने BTRनि माबा दागोन गभर्नमेन्ट दागोन दा बेवहाय आं नुनायाव दा जोंनि जायफोर एकर्ड खालामनानै फैदों बिथांमोनानो बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हानांगोन आरोखि आरो आंबो रायजो राजा बिथांमोनखौ माने बुंनो सानदों दा बिथांमोनाबो माने बे एकर्डनि सायाव जेबो सन्देह लायालासेनो माने फुल फ्लेज सापर्ट होनांगौ आरो बे फैगोन इलेक्सनाव सानै हयै माने गाव गावनि भेलुएबल भटखौ होनांगौ आरोखि आरो आं बेवहाय नुनो मोन्दों दा जोंनि गेजेरावनो एनडिएफ बिनि गेजेरावनो मोनब्रै गाहाम माने बे सेक्सन जालायनाया इमान थिग जायाखै दाबो बिथांमोना जयैनो सानलायनानै मोनसे माबायाव फैनाया खुन्थियाव फैनायासो साबसिन जागोन होननानै आं सानदों आरोखि इमप्लिमेन्टेसन खालामनायनि माने बेलायाव दा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा एक्सिबा BTCनि बिथाङा जाबायदि माने किसुमान स्टेटमेन्ट होदों बेखौ आं साबजानाय मोनाखै गावनो एकर्ड खालामनानै गावनो जुदि बुङोब्ला
बे एकर्डआव जेबो गैया बिदि बुङोब्लालाय बोरै जागोन बे दा बेखौ बे खालामनो हानांगौमोन दा बुंनो हानांगौमोन एकर्डखौ आंनो खालामदो बा जों आबसु खालामदो NDFB खालामदो जों ज' जाजाय ज' जानानै बेखौ मावफुंना लाग्रोनो सिगां बेनि उनाव स्टेटहुडनि खोथा फैगोन जों बुंनांगौ दा ओंखायनो आङो सान्दों जे बयबो ज' जानानै बे इमप्लिमेन्टेसनखौ खालामनायाव जोंनि प्रमद बर'नोनो माने पावारखौ होनांगौ आरोखि आरो बिथाङानो पावाराव फैनांगौ पावाराव फैनानै खामानिफोरखौ मावफुंनो हानांगौ आं बेहाय आंनि साइडनिफ्राय आंनि फारसे थारमाने आंहा बेहाय बहुत बिसास दं आरोखि आंबो सापर्ट खालामो माननानै बेजों लोगोसे बिटिआरजों लोगोसे आरो माखासे गामि सुसन बोनायनि बाथ्रा दङ दा सेहेतु थारमाने आंनि बे भकतपारा ओनसोलावनो 6खानसो गामि हाबनो गोनां दं दा आंनियाथ' बेनो दा बेवहाय सानसुमा खुंगुर बैसोमुतिया बुंदों माने दाखालि स्पष्ट भाबै आंनि सिगाङाव बुङाखैब्लाबो बे इनडाइरेक्टलि बेखौनो बुंदों माने हाग्रामानोनो माने हाग्रामायानो देरहागोन हाग्रामानो भुटानानो मोजां होननानै बुंदों आरोखि खिन्थु मा हिसाबै बुंलांखो आं खिन्थु बेनो जेबो कमेन्ट होआखै आरो आं बेहाय आं बेखौनो सिरि सिरि दंबाय थायो बेनो आं सानबाय थ' बिदिबा सानसुमानाया बिथिं माने बे हाग्रामानि बेगावसो दङलै सानबाय आरो आंथ' हाग्रामानि बेगाव थाजानायखौ लुबैयाखै आंनिया जानांगौ थारमाने इमप्लिमेन्टेसन जानांगौ आं इमप्लिमेन्टेसन माने इमप्लिमेन्ट जाजानायखौ लुबैदों आरो बेहाय बयबो फैगोन बे 7 तारिखनि इलेक्सनाव बयबो थारमाने गोसो गुदुं जानानै माने भुटफोरखौ होलायोब्ला मोजां आरोखि इउपिएलनि थारमाने बेवहाय फेभारावहाय दा आं दा नुनायाव जोंनि ओनसोलावहाय सासे सानै माबानि थाब्लाबो बिपिएफनि थाब्लाबो खिन्थु जों खैजोन दं बेखौ जों मिथिया खिन्थु आं नुनायावथ' माने रायजो राजाफ्राथ' गासैबो इउपिपिएलानो माने आङो खेबसे बै कालाइगाव हाग्रा मैलारिखौ बुंबाय ओइ जों मा मावना जागोनलै जोंनो सासे लिडारनो 2 लाख फैसा हो जों न'फोरखौ बानायना लानोसै होननानै नङाबा हाफोरखौ बन्दक लानोसै होननानै र'लै बेखौ उनाव साननाय जागोन दे होनना बुंनानैनो गैया आरो माबा थिखा थुख्लि मावनो थांब्लाबो बेखौ लोगोखौनो हमनो हाया बे थांना एसे सिलिगुरि अबावनो दिल्ली बिदि दा बयना खेबसे र' जों थांदों थारमाने UN एकाडेमिनि थारमाने न' लुगोननो बेवहाय UN एकाडेमिखौ आंनि सासे लोगोनो मावनो होदों आरो आंनि स्कुलखौ पार्टिनि मानसिनो मावनो होदों बिल्डिंखौ 10 लाख दा आं बुंदों पार्टिनि मानसिखौ बुंबाय नोंसोर आंनि स्कुलनि बिल्डिंखौ मावोब्ला नोंसोर बिदि नोंसोर थिग खालामना लाफैथों पास खालामना लाना फै आरो बे UN एकाडेमिखौ मावनांगौ जायोबा जोंबो थिग खालामना लाफैगोन होननानै थांबाय जोङो हरनै थाबाय क'क्राझाराव थाबाबो थारमाने गेसावसो गैया फैला आरो गोलै होननानै आं लोगोखौ बुंबाय ओइ थ' थांसैलै न' होननानै बार होदो होननानै फैनानै बङाइगाव सहैबाय जोङो ट्रेनजों फैबाय जों बङाइगाव सहैनायाव सानै हिनजावसा गथ' बिसोरबो नेबाय थादों सिख्ला गथ' बे बाक्सानि जायगानि बिसोर नेबाय थानायाव बुरिया बे सफैबाय हाग्रामाया सफैनाय लोगो लोगो बिसोर खबर हरबायलै ओइ आदामोना फैफिन होननानै जों बङाइगावनिफ्राय थांफिननानै हाग्रामाखौ लोगो हमबाय लिरबायनोलै गाव लिरनानै बुंबाय ओइ मा UN एकाडेमिलै बबेदोंलै बे UN एकाडेमि आंखौ उल्था सोंबाय बेलाय UN एकाडेमि बिथिं उन्दुआ इथिं उन्दुलै होनना बुंबाय UN एकाडेमिया मालाय बेयो होननानै आंनियावसो उल्था बे प्रश्न खालामबाय बे जाया होननानै बुंबाय फैबाय फैनानै आङो बे माबायावहाय BTCनि अफिसाव हाबफैबाय बे माबाखौ लोगो हमबाय आं सासे ओइ माबानि रौतानि बे आरो बे मोगथांनि माबालाय PA नब बे हाग्रामाया मा बुंखोलै बे होननानै UN एकाडेमिया मालाय आंनियावसो प्रश्न खालामदो बेथ' सोंनायाथ' बहुत गिदिर खोथालै कुइसन माबोरै जाखोलै होननानै थ' सानै जेन्टेलमेन जना दं बिसोर बुंदों हयथ' खोथाथ' नंगौनो होनना बुंदों UN एकाडेमि माने कि होननानै आरो बे नब मुसाहारियाबो बे माने रौतानि माबानाय बे UN एकाडेमि मेम्बार बेबो मिथिया दा बिदि होननायखाय आरो दे बाद होननानै जों फैनोसै बेनिफ्रायनो जेबो जायाखै आरो हाग्रामानिफ्राय जों जेबो खामानियाव मोनाखै आरायबो खालामनो हायाखै लाबोनोबो हायाखै माने बबेयाव थायो बिसो मिथिगौ आरोखि
दा आं बिनि हले नंगौ आं बे जगदीश सरकारनि सिगाङाव बुंनायमोन এই সরকার এটা কাম করে তখনতে আমাক 2 লাখ কোটি টাকা দে নহলে আমার অবস্থা শেষ আমি চলিবই নোৱাৰিম না এই দাদা রয় তেতিয়াহ'লে আমি চিবলৈ এইটো কথা পাতিম না তুই বিনি নহলে মোৰ স্কুল পৰ্যন্ত কৰি দে তারপর 2-1 পয়সা আমি কামে ল'ব পাৰিম না গিয়া বিবো গিয়া বিচিমো গিয়া दा बेबायदि आं बेबायदिनो बाक्सानि बे मुसलपुरनि गथ' जोंथ' फैफाबाय माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बे गथ'आ ओरैबायदि दुखु मोननानै गारि सायाव गाबनोल' बाखि बेयो हाग्रामानि जाना इमान गिदिंबाय आङो मोसौ हालिसे आगोलाव फानबाय आङो फैनायाव आरो नै दिनैबो फैबाय आं गिदिंफिनबाय मोसौ गायखेरनो फाननासो फैदों आङो थेवबो बेखौ लोगो मोना जों बेनि थाखाय सेक्रिफाइस खालामना मा मोनखोलायनानै आंनि हायासो थांजोबसै नै होनबाय आं भाइ नोंफोरखौ बाद होदोलै बाद जोंबो फैलालै जोंबो उदालगुरियाव फैलिया बेफोरनि खोथाखौ लानानै नों जेबो खालामनांलिया होननानै रेडि जाबाय ओमफ्राय आरो खेबसे जों क'क्राझाराव फैबाय फैनानै बरपेटा र'डआवहाय जों थांबाय बाजै हटेल ओंखाम जानाय थाङोब्ला आंनि लोगो थिकादार दं बिसोरखौ बे बिएलटिनि गथ'फ्रा लिंना लांनानै ओइ नोंसोरथ' खामानि मावदों नोंसोरनिफ्राय फैसा बिदि मोना होगोन हानसो होननानै फैसाथ' बिनिया नंगौ फैसाथ' एसेबां गैया दिनै मा दं जाबाय आरो बिसोरो 20,000 30,000 थाखा पकेटाव बर'ना हरबाय बेखौ लाना लोगो लोगोनो एखेबारे ना मागुर बायबाय लाबोना जाफैबाय बिसोरो दा ओमफ्राय मानो होनांगौ नोंसोर होननानै होआब्ला खामानिखौ बन्द' खालामना होनो नागिरबा मा खालामगोन होननानै बे माबामोना सानै भागिन भास्कर आरो बे महन मोना मावदों बे खामानि फिटिंगाल दा बेबायदि कारबार आरो दा क'क्राझाराव थांगोन थांनानै बेखौ नेनो नांगौ जायोब्ला सप्ता मोनसे नेयाबा मोना खरसाया बिराद आरो अफिसियेल खामानियाव थां फाइल मोनसे बेखौ नागिरनो दोननाय माने नागिरनो होनाय लोगो लोगोनो 100 रुपया माने 100 थाखा नङाबा फाइलानो मुभ जाया बेखौ फाइला मुभ जाया बेखौ मा खालामगोन थाङै हौवा हाग्रामानि सिगनेसार जानोब्ला मा खालामनांगोन ना बिनि माने मानसि बेलेग दंखायो दा बे मानसिखौबो लोगो हमनो थाखाय जोंहा बहुत सेस्था खालामो मोना आरो मिसाब्ला मा जानो जोंनि बेनिनो लोगोसेनो आन्दलन माबा माने जेल जानाय बै माने बै कबिरालिनि माबा माइकेला बे आरो माने अफिसियेल चिफनि माने सेक्रेटारि बे बेसाराथ' दुखु मोनना बुंबाय थायो आदा मा खालामगोन दा खामानि बिखनाबोथ' आं होनो हाया चिफनिफ्राय होननानै दा हायाब्ला जों बिदि फैबाय थानो हालियालै होननानै बुङोमोन आं दा बेनिफ्रायनो जाब जुब गारबाय आरो जों थांलिया दाबो आंनि लोगो सासे मोननो दं 10 लाखसो दा बिल मोननो दं दा बेबो बुंबाय थादो मोनसे खोथा जाबाय नङालै दा गोदान गभर्नमेन्ट फैयोब्ला फैसाखौ होनो हालै होनबानानै फैबाय मानो हारामदो बेथ' लायाबिल थाखानायालाय मानो मोनालै होननानै आरो रेकर्ड दंखायोना बे रेकर्ड मोनदो होगोलै होनना बुंदों दा बेखौ सिन्था खालामनानै होनना बुंदों जागोन दिसन जेबो खालामना आंथ' हाग्रामानिबो मावनायखौ नुवाखै आं बे ओनसोलावहाय दा जगदीशआ बिनि इएमोन जगदीशला आरोबाव मा मावदों जगदीशखौ मावफुनाय नुवाखै आं जेबो दा जगदीशनि खेथ्रआव जेबायदि लामानि खामानि मावहोदों माबा मावहोदों बे मावग्राफ्रासो पकेटाव सोदो खामानि जेबो गैया बिदि बे जब कार्डनि आबायाबो खामानिफ्रा जब कार्डखौ लांदो सोरनिबा पार्टि अफिस माने पार्टिनि मानसिनि न'खरावसो जाबनानै दोनदो बेखौ खामानि गैया बिदि आरो बेंक एकाउन्टफोरखौ लानानै दोनहैदो बिल फैयोब्ला बिलखौ बे एकाउन्टजों थिखां जायो बिसोरो केसबो जानाय जादोंमोन बेहाय जोंनि बेहाय थानाव लांलायबाय कालाइगन थानाव लांनानै बुंबाय फैसा बिलाक घुराय দিব লাগিব নহ'লে दिगदार হ'ব होननानै নহ'ले सब जेलाव भरायथाबनांगौ फैसाखौ रिटार्न होनांगौ जायो बिसोर सिन्था खालामबाय आरो उपेन्दाबो बे समाव गिदिर लिडार नङा सेन्ट्रेल कमिटि कनफारेन्स जायोब्ला बा डिस्ट्रिक्ट कमिटि कनफारेन्स जायोब्ला साधारन मेम्बार हिसाबै थांगोन बियो इउजि ब्रह्मआ बे समाव आफादगिरिमोन क'क्राझारनि आबसुनि बेनिफ्राय आं गावनो प्रेसिडेन्ट दरंनि आरो महेश्वर बसुमतारी रुंसारि जालांबाय बिथाङाबो माबामोन सेक्रेटारिमोन जों थांना क'क्राझार रायज्लायहैबाय मोनसे खामानि मावनो बे खेबसेयाव कारण
करेन दाथ' प्रेसिडेन्ट सानसुमाथ' सेक्रेटारि जों रौता कनफारेन्सखौ खालामनानै गोदान प्रेसिडेन्ट जानानै जों माने बे मुभमेन्टखौ खालामसै सेपारेट स्टेटनि मुभमेन्टखौ दा बिदिब्ला सोरखौ आफादगिरि होनो सानदों दरंआ लायनांबाय ओमफ्राय जों ओरै खालामसैलै दा आरो मा बे अफिस खालामबाबो जों मानिला बे उपेन दाखौनो जोङो माबा होनसै आफादगिरि बानायसै होननानै हा दा बेनिफ्राय जोंबो थारमाने सिन्था खालामबाय कनफारेन्सखौ माब्ला खालामबा थिग जागोन होननानै कनफारेन्सखौ जों जुलाइनि माबा जाबाय दै र' 87आव 86आव जों 86आव जों लादों रौता कनफारेन्स बेनिफ्राय दा उपेन दाखौ सोर दा एप्रुभ खालामगोन सोर कनभिन्स खालामगोन बे आं थांबाय थायोमोन बावहाय गुवाहाटियाव ओरैनो गुवाहाटियाव खामानिनि थाखाय आं थाङोमोन बे आरो बे समाव इनकाम टेक्स इन्सपेक्टर बेबो दा अफिस गारना फैनो हाया बिनाव दा माने बिनि डिरेक्टरा मिज'रामनिमोन आगोलनि एक्स चिफ मिनिस्टार टि साइल'नि बिहामजोमोन दा उपेनखौ बुङोमोननो नों अफिसआवबो गारना अबाव थांबाय थायो होननानै बे बुङो आरो उपेन दाया নাই আপোনালোকেতো মানে হেৰি পাইছে মানে মিজোৰাম পালে আমাৰতো নাই একো এতিয়া আমিও তাৰমানে ছেপাৰেট ষ্টেট বিচাৰিম এইটো কাৰণে মই মিটিং কিবা কিবি কৰিলে তাৰমানে সেই মিটিঙত যাওঁ ময়ো নাই হয় নেকি যাবাय आरो दा बिदि होननायखाय आरो बेबो थारमाने थायो आरो माबानानै दा बिदिबा थां आरोबाव अफिसखौ थारमाने गारनो होनना बुङोमोन आरो सानसेखालि उपेन दाखौ बुंबाय आदा मोनसे खोथालै नोंखौथ' आफादगिरि जों बानायनो डिसिसन लाखाबाय होननानै क'क्राझार आरो दरं होननानै नोंसोर आंखौ बुथारनोसैलै नांबाय आरो मानोलै होननानै आंनि न'खराथ' जेबो गैलिया दा आं खुनु रखम साख्रि नोंसोर आंखौ लानानै थाङोब्ला आंनि साख्रिबो जानाय नंलिया जेबो जालिया होननानै मब्ला लाथो कनफारेन्सआ जाबाय बे जुलाइआव जागोनलै जुलाइनि लास्टआव नांबाय आंनि बे परिखाखौ होनो हानोसै होननानै मा परिखालै होननानै MSc परिखा होनानै बेखौ नांगौ जों होगोन नांगौ बेक खालामगोन कनफारेन्सनिफ्राय बिदि होननानै बिदिबा नोंसोर जुलाइनि बेनो थारमाने थिग खालामना होबाय नोंसोर जुलाइनि लास्टआव ला बिदि होननानै बेनिफ्राय उपेन दानाव आरो थांबाय इउनिभारसिटियावनो सानसे आगोलाव कनफारेन्स सानसे आगोलाव बे समाव आरो जोङो दरंनिया सानसे आगोलाव खालामदों कनफारेन्सखौ बे कनफारेन्सनि उनावहाय आं थांबाय दाबोहाय एरियावहाय इउनिभारसिटियाव थांनानै ब्रह्मदाखौ आदा मोनसे खोथा जाबायना कनफारेन्सआव गाबोन समफोरनिफ्रायनो होननानै र' आंनि गाबोन मोनसेल' परिखा दङ बे परिखाखौ होगोन आरो मोना आं माबा सहैगोन ओरै रौतायाव सहैगोन नांबाय परिखा होखांनानै रौतायाव सहैयो बियो बेनिफ्राय जों रायज्लायबाय करेन दा सानसुमा दा जों रायज्लायबाय नोंसोरथ' हेरि खालामदो नोंसोरखौ गारथ'नोसै नोंसोर थाथ' जों गोदान माने नेता बानायनोसै होननानै जों आन्दलन खालामनांगौलै होननानै सोरखौ होनो नागिरदों नोंसोर होनना बुंबाय जों हेरि खालामनोसै उपेन ब्रह्मखौ आफादगिरि बानायगोन आरो रिसेपसन कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारिखौ रबिराम ब्रह्मखौ जेनेरेल सेक्रेटारि बानायसै होनना बुंबाय बिदिबाथ' थिगानो दं आरो नोंसोर सानैखौ जोङो माबानि BPSCनि नोंसोर सानैखौ थारमाने रायजो आफादनि रायजो सुबुं आफादनि नोंसोरखौ आफादगिरि आरो माने नेहाथारि बानायगोन सानैखौनो माने BPSC जाबाय आरो बे समावहाय दा बिदि खालामनानै जोङो माने डेलिगेट मिटिं फज'बाय डेलिगेट मिटिं फज'नाय समाव जों माने पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसननि माबा लाबाय डिसिसन जोङो फुंनि 8 बाजिनिफ्राय मिटिं फज'नानै उपेन ब्रह्मखौ जों आफादगिरि बानायबाय आरो रबि ब्रह्मखौ जोङो नेहाथारि बानायनायसै आरो बेनिफ्रायनो थारमाने जोङो माबानि 1987नि मार्चनि 2निफ्राय आन्दलन आरो जागायजेननाया दा बे समाव जोङो थारमाने फार्स्ट बेखौ मा खालामदोंमोन डिस्ट्रिक्ट हेडकुवार्टाराव जोङो सुबुंगौमा मास रिले खालामदोंमोन आरो जोंनि बे उदालगुरियाव माबामोना फैदोंमोन खाम्फा बरगयारिमोना फैदोंमोन आरो जोंनि बेथिंनिफ्राय बैथिं क'क्राझाराव थांदोंमोन दा बेबायदिनो जागायजेनदोंमोन आरो आन्दलनखौ खाम्फा बरगया बर्तमान बे जे डेपुटि एमआ डेपुटि शिबा
दा बिनि उनाव आन्दलनाथ' जरदारनिफ्राय जरदार जानाय उनाव उपेन्द्रआ बुंबाय थादों मोनसे खोथा बे सैनारि तैनारिखौ फोजोबनाय जागोन होननानै मारै फोजोबगोन आन्दलनानो फोजोबगोन बिसोर होननानै बिसोर जेबो खालामनो हाया अबयसे नंगौबो आन्दलना बिसोरखौ फोजोबबाय बिसोरनि आबायानो गैया जाहैबाय इमेजआनो गैया जाहैबाय आन्दलनजों खालामनायनि थाखाय इमेज गैयै बिसोरनि माने माबाया जितु मेन्टेलिटि बे जेबो गैला माने बिनो थाखामाजोब्बाय आरो बिसोरो बेनिफ्राय जों मा खालामबाय उनावहाय इलेक्सननि समय फैबाय आरो जों दिल्लीयावबो थानाय समावहाय माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा बुंनो हायोमोन इन्टेलिजेन्ट भट फैयोमोनथ' जोंनि सिगाङाव माबाहाय बे दिल्लीयावहाय रायज्लायनो बिसोर बुङोमोन नोंथांमोना एरै खालाम पलिटिकेल फर्स थायाब्ला दिगदार जागोन होननानै माबोरै पलिटिकेल फर्स नोंसोर आसाम एसेम्ब्लियावबो एमएलए फाथायहर दिल्लीयावबो एमपि फाथायहर अब्लासो नोंसोरनि आन्दलन जरदार जागोन नोंसोरथ' खालामबाय था आन्दलन बिसोर पलिटिकेल फाइटिं खालामगोन एसेम्ब्लियावबो एमएलएफ्रा खालामगोन दा बिदि खालामनानै आन्दलनखौ दोनथ'दोंब्लाबो जियानोथों जों थेवबो माने खस्थ' खालामनानैब्लाबो 9 जन एमएलए फाथायहरबाय सासे एमपि फाथायहरनानै जों बे बिएसिखौ बिख'ना मोन्दों आरोखि